Mazbat ni sabakan, Mazbat ni sabakan. Mazbat ni sabakan dia. Mazbat ni sabakan dia. Mazbat ni sabakan ada keper Mazbat. Mazbat ni sabakan dia kemarin. Hah? Mai putri? Mazbat ni sabakan dia, mai putri. Dan jarka sabakan tak? Mazbat. Salaibai Mazbat ni bazar. Mazbat ni bazar जाग्रा बियो. Mazbat ni bazar जाग्रा. Biफां सिं बिफां बारि. मैगंफ्रा नै मैगङा Mazbat बियो Mazbatनि बाजार ओरैबायदि फेमास जानो हायो आं बे जायगायावहाय टाइम लोगोफोर Mazbat आरोना Mazbat दा स्टेसन गाखोहैसिनसै ओरै जों फैबाय बासटिनाथ' बैयावनो Mazbatनिया Mazbat एले माथो फैनो साननाय दिनसो फार्स्ट टाइम फैबाय नै बुस्थु खेबनांगौ नै खोनायाखै नै नायलाय Mazbatनिफ्राय आरोना स्टेसना एसे गिदिरानो ओरैबा मा मोनहैयोथाय बिसिनिबा मा मोनहैयो दावानो एसे खिन्थु Mazbatनिया दहाय जा मानसिमोन ओरै खेवरबा बारा मोजां नङालै आं Mazbatआव माबाबा फैबावनाय बिदियाव बादलाजोबगोन आं सेस भिडिअ Mazbatआव फेमास जानो हायो आङो क'क्राझार बारथिंलाबायनाय बायदि बेफोरबायदि दसेनो नालाय बैबायदि दंलाय नालाय हाग्रा ओरै हाजो उनखायो जायगाया ओरैबायदि फेमास खालामनो हायो आं बावहाय साबसक्राइब बाराय होजोबनो हायो आं ओरैबायदि हारसा बर'फोरखौ मोजाङानो Mazbatआ एसे ओरै हाग्रा मोनहैबाय नों फैबानो मोजां ना खाथिखा जों स्कुटिजों आन्दायलाबायगोन नांगोन होनबाय बैसे थांदो बैसे मानो फालाय बैसे बारे एसे मोजां नङालै निफ्रायनो Mazbat नोगोर मटिभ गारियानो मा मोनगोन ना मोना नालाय आयु मटिभथार मोजां जिरायनो मोनाबासो नालाय आयु ओंखायनो आं खर'आवसो खादोंमोन नालाय खर'आव नालाय बेसेबां मानसि ओंखाराबो नामा ओंखारनाय मानसिखौ नाय ओंखारनाय मानसिखौ नाय ओइ आइदै गैलाथ' जायगा गैलाथ' जादो दाना जादो
थांथाराबानो itu manu za foto aja only 1 second only 1 second only Zuldi jo